जोंखौ कारिगाव बाज्रुमनानै खारनो नागिरदों होनदों बे नङा आरोखि रेन्जार सारा बेखौ जोंखौ बुंदोंना निउसाव बे नङा आरोखि दख'ना सोरनिखौबा सावना गालांबाय प्लास्टिक खननानै दोनहैनायखौ बिसोरो खननानै लानानै थांदों गारिखौबो मोजां सालायलाङाखै बिसोरो जि सौग्राव सौसि खालामजोब्बाय आंनाथ' दुलुलांजोबदों ओमफ्राय माखासेना हायब्रुलाबायलांजोब्बाय मोखाङाव थै ओंखारलाबायलांजोब्बाय सोरनाबा बिखुङाव हायब्रुलांबाय सुवा गिलुं सानफ्रोमबो थफ्ला सिखोमानाय बेबायदि ओमफ्राय जोङो बेबायदि गिलुं थफ्ला सिखोमानायावबो बिसोरो दाखालि नागिरनानै नागिरजोबखादों दानसिना गालांजोबखादों माबा मोनसे थेमा फिसा दङ बेखौबो दानसिखादों ओमफ्राय बानलु गायबाय बानलुखौबो बिसोरो एवस्रांना गालांजोब्बाय सबायबिमा गायदों बेखौबो दानस'ना गालांजोब्बाय दख'ना सोरनिखौबा सावना गालांबाय सोरनिखौबा दानसिना गालांबाय आंनिखौथ' प्लास्टिक खननानै दोनहैनायखौ बिसोरो खननानै लानानै थांदों ओमफ्राय दाख्लै उल्था फानियावदे जोंखौ लांदों ओमफ्राय बिसोरो जोंखौ कारिगाव बाज्रुमनानै खारनो नागिरदों होनदों बे नङा आरोखि जोङो बिसमुरियावसो गावसोरनो साहा लोंखादों ओमफ्राय जोंबो गासिबो मानसिफ्रा उदै खालि गाखोबाय नालाय गारियाव ओमफ्राय गोबालाजोब्बाय आरोखि ओमफ्राय गावसोरनो ओंखारहोखादों जोङो बाज्रुमाखैबो जों खाराखैबो आरो रेन्जार सारा बेखौ जोंखौ बुंदोंना निउसाव बे नङा आरोखि जों थगाया ओमफ्राय जोंखौ गासिखौबो लाइमुथिनि होननानै बुंदों जों लाइमुथिनि नङा बिसोरखौ जों होनखादोंमोन गले गले हरनि 12थायाव जोंखौ लायनो थांदों माखासे मानसि ओमफ्राय हाब हरनि 12थायावथ' जों साथाम साब्रै मानसिखौ जों थोनहरा हिनजाव मानसि नोंसोरबा बबावहाय लांनानै दोनहैगोन होननानै बुंबाय जों थाङा होनबाय थ' नोंसोरो गाबोनो दालि जागोन नोंसोरखौ क'क्राझार जेलाव जोबहैगोन जों होनबाय ओमफ्राय जों बिदि होननायखाय स' ओंखारबोबाय ओमफ्राय माखासे फरेस्टफ्रा जोंखौ अनदों आरोखि अननानै ओइ नोंसोर मा ओंखारजोबखो नोंसोरखौ जों उन्दुनोसो होदों उन्दु रेस्ट लाहै नोंसोरखौ रेस्ट लानोसो होदों होनबाय नै जोंखौ लांनो फैदों हरनि समाव जों बहा थांनो होननानै बुंबाय थाङा बबेहाय सोर देवानि जाफैदों बाहायलाय होननानै बुंबाय आरोखि फरेस्टफ्रा ओमफ्राय फरेस्टफ्रा उन्दुनो होफिनदों आरो ओमफ्राय गावसोर मा रायलायखो दसेनि उनाव बिसोर ओंखारलांबाय आरो ओमफ्राय अखा नायनानै जोंखौ हरनि 3थायावनो जोंथ' सिखारजोबखाबाय जोंबो ओमफ्राय बासआथ' फैखाबाय नालाय ओमफ्राय बे बासाव थिखोनो जोंखौ माबाबाय ओमफ्राय जोंथ' बासजों थाङा जोंखौ जि जायगानिफ्राय लाबोदों बे जायगायाव जोंखौ दोनहैफिन आरो नोंसोरो थांनो गियोबा जोंखौ बै सात लामायाव हगारनानै दोनहै जों थाबायलांगोन होनबाय ओमफ्राय जोंखौ मोसौ फालो बायदि होसोनानै लांफिनबाय आरो ओमफ्राय बिसोरो बासाव थिखोदों मा होननानै लाङामोन मादै लांनायाव बिसोरो बैयाव जाग्रा जाहैनि नोंसोरनो जाग्रा लाबोदों जों ओमफ्राय लाबोदों आरोखि बिसोरो ब्रेकफोर लाबोदों ओमफ्राय बेखौ जों जाबाय लोंबाय ओमफ्राय दाना गाखोदो गारियाव गाखोबा दानो नोंसोरखौ बुदला बुदलि गालांगोन जों पुलिसफोर फैदों फरेस्टफोर फैदों ओमफ्राय जों थिखोनो लांबाय गारिखौबो मोजां सालायलाङाखै बिसोरो जि सौग्राव सौसि खालामजोब्बाय आंनाथ' दुलुलांजोबदों जिरायनाया ओमफ्राय माखासेना हायब्रुलाबायलांजोब्बाय मोखाङाव थै ओंखारलाबायलांजोब्बाय सोरनाबा बिखुङाव हायब्रुलांबाय सुवा बेबायदि जादों आरो दंफां दालायानो बायसिननानै होसिनसिगौमोन बेखिनिसै आरो नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय
903713 मबाइल नम्बराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।